एसेसमेन्ट ससियेल डे बे हाबाफारियाव जोङो हाबाफारिखौ जाफुंसार बायदिखौनो जों मोनबाय। नाथाय बेवहाय जोंहा माखासे गेस्ट अफ अनार बिथां सारमोन दंमोन। जोंनि मानगोनां कलेजनि प्रेसिडेन्ट सार रनजित बसुमतारी EM लेन्ड एन्ड रेभिनिउ BTR सरकारनि, लोगोसे जोंहा इनभाइटेड गेस्ट हिसाबै दंबावोमोन धनन्जय बसुमतारी EM हेन्डलुम डिपार्टमेन्टनि, लोगोसे जोंहा दंबावोमोन बिजनि आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दङमोन। दा बिथांमोना गावबागाव मोनसे हाबाफारियाव बेस्थ' थानाय हिसाबै नुजाफैनो हायाखिसै। दा जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों मानगोनां आलासि दिनैनि डक्टर आदाराम बसुमतारी, प्रिन्सिपाल अफ क'क्राझार गार्लस कलेज। दा बिथांमोननिसिम जे जोंहा नुजाफैनो हानायनि थाखाय साबायखर जाबाय। दा जोंनि गेजेराव माखासे दंबावो जा डेभेलपमेन्ट कमिटिनि माखासे मेम्बार्स बिथांमोना दङ, प्रग्रामा सोलिगासिनो दङ। आरो दिनैनि जोङो फ्रेशमेन ससियेल डे गेट टुगेदाराव आङो बेखौनो मोनसे गोजोननायखौ फोरमायनो सानदों जे जोंनि प्रिभियास जायफोर फरायसाफोर रिजाल्ट पास आउट जानानै थांबाय, जोंनियाव बिसोरखौ जोङो फार्स्ट पजिसन हल्डार हिसाबै जोङो 28 जन फरायसाफोरखौ जोङो बरायदों। मोनसे बिसोरनो एप्रिसिएसन मोनसे साइटेसन होदों जोङो। दा बिनिनो जोङो 11 जन स्टुडेन्टसफ्रा बिसोरो MA बिभिन्न डिपार्टमेन्टआव बिसोरो MA खालामहैबाय, माखासे सानैया LLB खालामहैबाय, सासेया मेनेजमेन्ट माबायाव बिथाङा फरायहैबाय। दा जाय हक जों बेखौनो गोजोननाय मोनदों जे नैबे दानि जि 6.3 BTRनि सरकारनि जि मोनसे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बियो मोनसे जोंनि थाखाय मोनसे आगानसे बारायबावनो हानायनि मोनसे जोंनो गोहोखौ होबाय। जोंनो मोनसे इनडाइरेक्टलि जोंनो मोनसे थुलुंगानाय मोनसे माबाखौ बारहावाखौ सोरजिनानै होबाय। दा बिथांमोननिसिम आंनि कलेज अथ'रिटिनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय। दा जोंहा माखासे हाबाफारि दंबावो। गिबियाव जोङो वाल मेगाजिन बे प्रिपारेसन खालामनाय, बे प्रिपारेसना जोंनि जे गोदानै जे प्रभिन्सियेलाइज जानायनि जि मोनसे बारहावा, बे बारहावाजोंनो गासिबो जोंखौ थुलुंगानाय लाबोदों होननानै आं सानो।